खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म आंनि एसबि बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि गोनां खौरांफोरखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै फारसेनिफ्राय रोहो रोहो अर खामनानै गासैबो सेवहांगार जादों लेखा बिलाइजों लोगोसे गासै गाननाय जोमनाय गासैबो खामनानै सेवहांगार जादों मेदाखाद भालुकदंगा गामिनि काजल रामसारिनि न'आव गिख्रंथाव अर खामदों रावबो गैयै समाव न'आव हरखाबै अर नांदों जायनि जाहोनाव गासैबो सेवहांगार जादों बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मेदाखाद भालुकदंगा गामिनि रुंसारि दिपेन रामसारिनि बिसि काजल रामसारिनि न'आव रावबो गैयै समाव हरखाबै अर नांदों फोरमायथिनाय बायदिब्ला जाथाय जानाय समाव काजल रामसियारि बिथाङा गावनि गेलामाल गलायाव दंहैयोमोन बे समावनो न'आव रावबो गैयै समाव हरखाबै अरा खामदों आरो रोहो रोहो अर जोंनानै गासैबो सेवहांगार जाजोबदों मेट्रिक आनजादाव फिन दुंहाव थासारि सोंनाय बिलाइआ 40 मिनिट लेट सफैनायखौ लानानै फरायसाफोरजों लोगोसे फरायसाफोरनि बिमा आरो बिफाफोरनि गेजेराव दुंहाव थासारि मैयानि सानाव ससियेल साइन्सनि आनजाद दंमोन नगाव जिल्लानि सिंगिमारि एचएस विद्यालय आनजाद मिरुआव आनजादनि सोंनाय बिलाइआ 40 मिनिट उन सौफैदों फोरमायथिनाय बायदिब्ला सोंनाय बिलाइआ खम जानायनि थाखायनो सम मथे सोंनाय बिलाइखौ फरायसाफोरनो होनो हायाखै नाथाय उननि समाव बेखौ थिक खालामनानै आनजादखौ गोजोनैनो खुंनाय जादों लामानि जाब्रबथायजों सासे असिनि जिउ खहा असि बिरेनसि दास बिथांनि नखराव गोसोम जोमै साग्लोबदों दान मोनसेनि गेजेरावनो असि बिथाङा बिमा आरो फिसाज्लाखौ खोमानानै लानो गोनां जादोंमोन दा बिथाङा गावबो जाब्रबथायजों जिउ खोमानानै लानो गोनां जाबाय असि बिरेनसि दास बिथाङा बे समाव गुवाहाटी घग्रापार पुलिस थानानि असिमोन आरो बिथाङा गुबैयै नगावनि थागिबिमोन आरो बे समाव बिथाङा लालमाटियाव थानाय क्वार्टाराव थायोमोन मोनानि समाव डिउटि जोबखांनानै न' फारसे फैबाय थानाय समावनो जाब्रबथायजों मोगा मोगि जानो गोनां जादों जेराव जिउ खोमानो गोनां जादों असि बिरेनसि दास बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला हरनि समाव डिउटि जोबखांनानै हरनि 1:35 बिथाङा स्कुटिजों फैबाय थादोंमोन बे समावनो लालमाटि ओनसोलाव थानाय गेम्स भिलेजनि लामायाव उननिफ्राय सुइफ्ट डिजायर गारिया बिथांनि स्कुटिखौ सौख्रांदों जायजों स्कुटिया थेर बेथेर जादों आरो असि बिरेनसि दास बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों बेराफारसेथिं सुइफ्ट डिजायर गारिनि मोखां बाहागोआबो गाज्रियैनो खहा जादों बिथांनि दैदेननायाव गोबां दालाल आरो सिन्डिकेट बानायनानै दोनदों बे अजदखौ होदों बारग' मन्त्रि रेहन दैमारिया मख'नो गोनांदि भैरबकुन्द ब्लक कमिटियाव BPF दोलोनि निजा मावख' गैयामोन गोबां जेंना जानायनि थाखाय दा गावनि मावख' बेखेवदों लोगोसे जयनिं हाबाफारि लादों होननानै फोरमायथिदों मन्त्रि रेहन दैमारिया फोरमायथिनो गोनांदि जायनाखि सेप्तेम्बर दानावनो BTC बिसायख'थिया जागोन बेनिखायनो मोनफ्रोमबो दोलोखौ बिसायख'थिनि थाखाय साखाफारा जानायखौ नुनो मोननाय जादों BPF दोलाबो बेबायदिनो साखाफारा जादों फैबाय थानाय BTC बिसायख'थिनि थाखाय बारग' मन्त्रि रेहन दैमारि बिथाङा बेखौनो बुंथिदों दि जायफोरा बाला अन्थाइ सालिनायनि खामानि मावोमोन बिथांमोननाव खामानि गैला गोबां महलानो बन्द जाबाय नि दैदेननायाव गोबां दालाल आरो सिन्डिकेट बानायनानै बाला लाबोनाय ट्रेक्टर आरो ट्राकफोरनिफ्राय 1000निफ्राय लानानै 1500सिम रांखौ लादों जायनि जाहोनाव न' लुनायाव गारि गंसे बालाखौ 3000नि सोलायै 5000 होनो गोनां जायो होननानै बुंथियो बिथाङा उदालगुरियाव गोबां महलानो बन्दबो जाबाय ट्राक डाम्पार बिगोमाफोरा गुन्दा टेक्स लानायनि हेंथा खुद्रिदों होननानैबो फोरमायथियो बेनि अनगायैबो दैनिफ्राय बाला अन्थाइ बोखांनाया सोरखारनि नियम बायदि जायाखै गोबां गोथौसिम जावदों जायनि जाहोनाव दैबाना जायोब्ला गामिफोरखौ लांगोन होननानै बुंथियो रेहन दैमारिया ओजोंहाय चिरां सुबाइजार बियाबावबो वार्कशप मिट आरो जयनिं हाबाफारि खुंदों BPF दोला जेराव हाग्रामा महिलारि बिथाङाबो बाहागो लादों जब माने साख्रिखौ बुजाया होननानै प्रमद बर' बिथाङा बुंनायनि फिननायखौ होदों हाग्रामा महिलारिया बुंथिदों दि प्रमद बर'आ इंराजियाव one vote one job बुंनायनि अनगायैबो बर' आरो असमिया रावावबो बुंदोंमोन नखर नखर साख्रि होगोन होननानै बिथाङा रादाय होदोंमोन होननानै प्रमद बर'नि सायाव गाग्लोबो हाग्रामा महिलारिया BTC बिसायख'थिनि थाखाय साखाफारा जादों UPPL दोलोआबो पर्बतजरा गुमा सालाखाथि आरो देबरगाव मोनब्रै BTC बियाबनि बारग' बिएलटिफोरजों लोगोसे गासै 727 सोद्रोमाया UPPL दोलोआव आखाइ हमफैदों राजखान्थियाव हाबनाय माने थिखाल' नङा बियो थांनानै थानायनि थाखाय सोलिबाय थागोन नाथाय ज' जानायनि
मोनसे गेदेर थांखि दं होननानैबो बुंथियो फैगौ 5 बोसोराव बबे गामियाव मा जेंना दं बेखौ सुस्रांगोन आरो बेखौ हाग्रामा महिलारिया हाया होननानै बुंथियो प्रमद बर'आ बिटिसिनि मोन 40 बियाबाव बबे गामियाव बबे बियाबाव मा जेंना दं बेफोर गासैखौबो कम्पिउटाराइज खालामनाय जाखाबाय होननानैबो फोरमायथियो प्रमद बर'आ फोरमायथिनो गोनांदि प्रमद बर'आ 30 नं गरेसर बियाबनि गुरुमु भिजिडिसनि सिङाव थानाय सनमहारि मारेगाव मिलननगर चकनिफ्राय मिलननगर फुटबल फोथारसिम थांग्रा लामाखौ फाहामनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवदों बे 4 बोसोराव गं 1700 फरायसालिफोरखौ फाहामदों 50,000 रांनिफ्राय लानानै खामानि मावदों होननानैबो बुंथियो प्रमद बर'आ आरो हाग्रामा महिलारिना जेबो मिशन भिजन गैया जेबो बिथांखि गैया जोंनिया मोन 35 बिथांखिफोर दङ आरो गासै थाखोनि सुबुंफोरनि थाखायनो होननानै बुंथियो प्रमद बर'आ रायजोनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर रनत पेगुआ रायजोनि सोलोंथाइनि सायाव लादों माखासे थांखि बिथाङा फोरमायथिदों दि रायजोआव गं 43 आईटीआई कलेज दङ सिगांनि समाव आईटीआई निफ्राय सार्टिफिकेट मोननायनि उनाव बे सार्टिफिकेटजों गोजौ सोलोंथाइफोराव मुं थिसननो हायामोन दा आईटीआई नि सार्टिफिकेटखौ थाखो 10 नि सार्टिफिकेटजों समान खालामनाय जाबाय बेनिखायनो दानिया आईटीआई नि सार्टिफिकेटजों फरायसाफोरा थाखो 10 आव मुं थिसननो हासिगोन होननानै फोरमायथिदों बिथाङा बेनि अनगायैबो पलिटेकनिकनि बेलायावबो पलिटेकनिकनि सार्टिफिकेटखौ थाखोनि सार्टिफिकेटजों समान खालामनाय जायामोन दा थाखो 12 नि सार्टिफिकेटजों समान खालामनाय जाबाय पलिटेकनिकआव पास जानाय फरायसाफोरा JEE आनजादाव जिरायनानै इन्जिनियारिं कर्सआव लेटारेल एन्ट्रि नङाबा डाइरेक्ट एन्ट्रि खालामनो हासिगोन होननानै फोरमायथिदों सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर रनत पेगु बिथाङा गोलाव समनिफ्रायनो नेनाय पन्चायत बिसायख'थिया एप्रिल दानाव खुंजागोन बेखौ फोरमायथिबाय आसामनि मन्थ्रिया फैगौ एप्रिल दानावनो पन्चायत बिसायख'थिया खुंजागोन होननानै फोरमायथिदों आरो एजिपि राजखान्थि दोलोजों लोगो जानायनि सायाव बिथाङा फोरमायथिदों दि रायजोआव लोगो थानाय नङा नाथाय जिल्ला लेभेल समष्टि लेभेलाव बुजिलायनानै बिसायख'थिखौ गेलेगोन होननानै फोरमायथियो बिथाङा पन्चायत बिसायख'थियाव बिजाथि महरै गसंनो थाखाय मा गोनांथि दङ बेनि सायाव फोसावनानै होदों बेफोरो जाहैबाय बिजाथिया 21 बोसोर बैसोनि खम जानो मोननाय नङा न'आव सेनिटारि टयलेट थानो नांगोन आरो बेनि एफिडेविट होनो नांगोन बिजाथिया चाइल्ड मेरिज एक्ट 2006 खौ सिफायनाय जानो मोननाय नङा अदेबानि उन्दै बैसोआव जुलि जानाय जानो मोननाय नङा बिजाथिनिया सानैनि बांसिन फिसा थानो मोननाय नङा नाथाय 2019 नि 19 मार्चनि सिगां सानैनि बांसिन फिसा जोनोम जादोंब्ला हागोन आरो नमिनेशन होनायाव एफिडेविट होनो नांगोन बिजाथिया सोरखारि साख्रिनिफ्राय होखारजानाय जानो मोननाय नङा नाथाय जुदि होखारजानाया 5 बोसोर जाबायब्ला हागोन बेनि अनगायैबो बिजाथिया गाज्रि खामानि मावनायजों लोब्बा थानाय जानो मोननाय नङा सोरखारि साख्रि मावनाय जानो मोननाय नङा आरो टेक्स होयै जानो मोननाय नङा सोलोंथाइया थाखो 10 उथ्रिसारनाय जायोबा जागोन होननानै मख'दों नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेशलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' SR RPC आरो दिल्ली GNCTनि बारग' आइ कनसालटेन्ट डक्टर प्रबिन बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन लोगोसेनो कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन जेराव जेबो सानाय गैयालासे सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 7 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय गाबोननि सानाव फिन गोदान खौरांजों लोगो मोनफिनगोन दिनैनि थाखाय गोजोन्थों